खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय फैबाय थानाय 9 एप्रिल खालि जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय BPF दलआ BTCनि मोन 15टा बियाबनि मादाव मोन 11टा मासियाव गासै सा 11 सायख'जानाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनिफ्राय सभाराम बसुमतारी, 2 नं दतमा ST बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी, 3 नं क'क्राझार ST बियाबनिफ्राय हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि सिउली महिलारी, 4 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय रूपाम रय, 5 नं पर्वतजरा बियाबनिफ्राय डक्टर रिजुल कारिम, 19 नं सिडली चिरां ST बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म, 41 नं मानास बियाबनिफ्राय थानेश्वर बसुमतारी, 42 नं बाक्सा ST बियाबनिफ्राय मानेश्वर ब्रह्म, 45 नं भेरगाव बियाबनिफ्राय महेश्वर बर', 46 नं उदालगुरि ST बियाबनिफ्राय रिहन दैमारी, 47 नं मासबाद बियाबनिफ्राय सरन बर'। बिथांमोन सा 11खौ BPF दोलोनिफ्राय फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि महरै सायख'नाय जाबाय। बेनि गेजेरावनो क'क्राझार ST समस्तिनिफ्राय प्रमिला रानी ब्रह्म आरो हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि सिउली महिलारी बिथां सानैनि गेजेराव सोर सासेया टिकेटखौ मोनगोन बेनि सायाव गोबां सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय दायो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा टिकेटखौ मोननो हायासै आरो सिउली महिलारी बिथांखौ क'क्राझार ST बियाबनिफ्राय सायख'नाय जाबाय। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय UPPL दोलोआबो थामथि आरो ब्रैथि सायख'जानाय गासै सा 6 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। UPPL दोलोनि थामथि फारिलाइनि सा 5 सायख'जानाय बिजाथिफोरनि मुंफोरा जाबाय 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनिफ्राय प्रतिभा ब्रह्म, 5 नं पर्वतजरा बियाबनिफ्राय आयुब हुसेन मण्डल, 19 नं सिडली चिरां ST बियाबनिफ्राय रनजित बसुमतारी जायखौ बिआर फेरेंगा मुङै सिनायनाय जायो, 44 नं गरेश्वर बियाबनिफ्राय पवित्र बार', 47 नं मासबाद बियाबनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी बिथां सा 5खौ UPPL दोलोनिफ्राय थामथि फारिलाइयाव सायख'नाय जाबाय। बेनि अनगायैबो UPPL दोलोआ ब्रैथि फारिलाइबो फोसावनानै होबाय। बे फारिलाइयाव सासेल' सायख'जानाय बिजाथिनि मुंखौ मैया फोसावना होनाय जाबाय। बिथाङानो जाबाय 48 नं टंला बियाबनिफ्राय जयन्त राभा। दासिम UPPL दोलोआ BTC आरो BTCनि बायजोआव गासै सा 13 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होनाय जाबाय। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय BJP दोलोआबो गासै 88टा समस्तिनि थाखाय 88 जन सायख'जानाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। बेनि गेजेरावनो सानैसो हाई प्रफाइल बिजाथिफोरनि मुंफोरा जाबाय बारग' गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 37 नं जालुकबारि बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन, बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा तामुलपुर ST समस्तिनिफ्राय UPPL नि प्रमद बर' बिथांनि हेंथा बिसायख'थि गेलेगोन। मख'जाथावदि BJPनि सा 88 जन बिजाथिफोरनि मादाव बिश्वजित दैमारी बिथाङा सासेल' बर' बिजाथि हिसाबै सायख'जानायखौ दासिम नुनो मोन्दों। पीयूष हाजरिका बिथाङा जागिरद SC समस्तिनिफ्राय गेलेगोन, ढेकियाजुलि बियाबनिफ्राय अशोक सिंहाल बिथाङा गेलेगोन, धेमाजि ST समस्तिनिफ्राय बारग' सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगु बिथाङा गेलेगोन आरो साननै सिगां कंग्रेस दोलोनिफ्राय ओंखारनाय बारग' कंग्रेसनि MP प्रद्युत बरदलै बिथाङा दिसपुर बियाबनिफ्राय सायख'जादों। बेनि अनगायैबो गासै सा 88 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ BJP दोलोआ फोसावना होबाय। जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव BTCनि मोन 15टा समस्तियाव BPF UPPL आरो BJP दोलोनिफ्राय सोर बिजाथिफोरा सोरजों बादायलायनाय एबा दावहा जागोन बेफोरनि सायाव सुंद'यै फोरमायनो आखायाव लादों। गिबियाव गसाइगाव बियाबाव BPFनि सभाराम बसुमतारी बिथाङा UPPLनि अनिन्द बसुमतारी बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 2 नं दतमा बियाबाव BPFनि रबिराम नार्जारी आरो UPPLनि राजु कुमार नार्जारी बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 3 नं क'क्राझार बियाबाव BPFनि सिउली महिलारी आरो UPPLनि लरेन्स इस्लारी बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 4 नं बावखुंग्रि बियाबाव BPFनि रूपाम रय आरो UPPLनि प्रतिभा ब्रह्म बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 5 नं पर्वतजरा बियाबाव BPFनिफ्राय डक्टर रिजुल कारिम आरो UPPLनि आयुब हुसेन मण्डल बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 19 नं सिडली चिरां बियाबाव BPFनिफ्राय पानिराम ब्रह्म आरो UPPLनिफ्राय रनजित बसुमतारी बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 42 नं बाक्सा बियाबाव BPFनिफ्राय मनेश्वर ब्रह्म आरो
UPPL निफ्राय राकेश ब्रह्म बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 45 नं भेरगाव बियापाव BPF निफ्राय महेश्वर ब्रह्म आरो UPPL निफ्राय नेरसोन बर' बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 46 नं उदालगुरि बियापाव BPF निफ्राय रिहन दैमारी आरो UPPL निफ्राय दिपेन बर' बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 47 नं मासबाद बियाबनिफ्राय BPF निफ्राय सरन बर' आरो UPPL निफ्राय रबिन्द्र बसुमतारी बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। 43 नं तामुलपुर ST बियाबनिफ्राय BJP निफ्राय बिश्वजित दैमारी आरो UPPL निफ्राय प्रमद बर' बिथां सानैनि गेजेराव बादायलायनाय जागोन। बेफोर जाबाय BTC नि सायख'जानाय बिजाथि आरो हाई प्रफाइल दैदेनगिरिफोरनि जानो गोनां बादायलायनाय। बेनि अनगायैबो बेफोर बादायलायनायाव माखासे गुबुन गुबुन दोलोफोर आरो उदां बिजाथिफोरबो बाहागो लानो हागौ। लोगोसे UPPL दोलोआ BTC नि बाहेरनि जाय बियाबाव बिसायख'थि गेलेगोन बेफोर बियाबाव आसामनि गिदिर गिदिर दोलोफोर जेरै BJP कंग्रेस, AJP, AGP आरो गुबुन गुबुन दोलोफोरजों बादायलायनो गोनां जानो हागौ। आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि थार बिजिरनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय फास्ट ट्रेक कर्ट दाफुंनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि जाज शार्मिला भुयान बिथांखौ बे फास्ट ट्रेक कर्टनि हेड बानायनाय जादों। बे बाथ्राखौ आसामनि बारग' गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया समाजारि बिजोङाव पस्टनि गेजेरजों फोरमायनानै होदों। बे गोदानै दाफुंनाय फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो नांथानानै थानाय जुबिन गार्ग बिथांनि केसखौ नायबिजिरनाया गोख्रै जागोन आरो सानफ्रोमबो कर्टआव हियारिं खुंफुंनाय जागोन। बेनि गेजेरजों जुबिन गार्ग बिथाङा थाब न्याय मोनगोनखौ आसा खालामनाय जादों। मख'जाथावदि जुबिन गार्ग बिथांनि केसआ दायनिगिरि श्यामकनु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा बिथांमोननि डिफेन्स एबा रैखाथि लयारफोरा फिन आर'जलाइ गथायनायनि उनाव बे केसआ नांथानानै दंमोन। जुबिन गार्ग बिथाङा रुंसारि जानाया 6 दान बारलांबाय नाथाय दिनैसिमबो न्याय मोननो हायाखै। बेनिखायनो बे फास्ट ट्रेक कर्ट दाफुंनायनि गेजेरजों जुबिन गार्ग बिथाङा थाब न्याय मोनगोनखौ आसा खालामनाय जादों। मोनसे सोमोनांथाव जाथाय सासे 19 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि 29 बोसोर बैसोनि लोगोखौ बार्थडे पार्टी जानो लिंहरनायाव बार्थडे गार्ल आइजोखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया दिल्लीनि गुरगांव ओनसोलाव जादों। दिल्ली पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हिन्जावसाया वेस्ट बेंगलनिफ्राय दिल्लीयाव थाहैदोंमोन आरो गावनि जोनोम सानाव गावसोरनि कलेजनि लोगोफोरखौ बार्थडे पार्टी जानो लिंहरदोंमोन। बेयावनो 29 बोसोर बैसोनि दिव्याम मुंनि हौवासा लोगोआबो बार्थडे पार्टी जानो थांदोंमोन। उनाव पार्टीया जोबखांनानै दायनिगिरि दिव्यामा जोबोद फेदोंमोन आरो जोबनायाव हर थौनायाव रावबो गैयै खाबु लानानै बार्थडे गार्ल हिन्जावसाखौ अपार्टमेन्टनि रावबो गैयै सिरि जायगायाव लांनानै जिनाहारि खालामो। बेनि उनाव जाथायनि बागै हिन्जावसाया पुलिसनो रिपर्ट होयो आरो मेडिकेल रिपर्टबो थिसननाय जायो। जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ खानाय जाबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। BPF दोलोआ फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय दोलोखौ सानफा एफा गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो केम्पेन मिटिं जथुमा लाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबायदिनो मैया पर्बतजरा बासबारि कमिउनिटि नब्लाङाव मैया BPF दोलोनि इलेक्शन केम्पेन मिटिंआ गाजा गोमजायै जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो BTC नि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म, मिरु लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो मिरु माइनरिटि सेलनि नेहाथारि सुल्तान आलम आरो BPF नि गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां BPF मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। बे मेलाव बाहागो लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। प्रमद बर' बिथाङा थांनाय MP इलेक्शनाव UPPL दोलोनि 15टा MLA सिटखौ फाननानैसो रायजो सभानि MP देरहादों होनना प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुङो। दिनैनि समाव UPPL दोलोआव टिकेट लाग्रा मानसि गैला, जायनि थाखाय राकेश ब्रह्ममोन बादि सुबुंफोरासो टिकेटखौ लानो गोनां जादों आरो प्रमद बर' बिथाङाबो MLA इलेक्शनाव जेनखांनायनि उनाव BJP दोलोआव हाबहैसिगोन होनना प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुङो। दासान्दि समाजारि बिजोङाव BPF सोरखारनिफ्राय 2 लाख रां होनायनि सायाव माखासे BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना 2 लाख रां मोनगिरि लाइमोनफोरनिफ्राय 50% आरो बेनिबो बांसिन जौखोन्दोनि रांखौ लाफिननायनि अजद आरो कल रेकर्डिंफोरा गोसारगासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो। बेनि सायावनो BPF दोलोनि लाइमोन दैदेनगिरि रिन्जय बर' बिथाङा माखासे बाथ्राफोर फोरमायना होनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुङोदि समाजारि बिजोङाव 2 लाख रां मोनगिरिफोरनिफ्राय पार्सेन्ट लानायनि खोथाया
गोसारनायनि सायाव नायबिजिरनाय जागोन। सोरबाफोर बेफोरबादि रांखौ जाना होजोबमारदोंब्ला बेबादि सुबुंखौ नागारनाय जानाय नङा आरो लाय होनाय जानाय नङा आरो रां जामारदोंब्ला गासैबो रांखौ हरफिनजोबनो थाखाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होदों होनना BPF दोलोनि लाइमोन दैदेनगिरि रिन्जय बर' बिथाङा बुङो। जेसेबांनो आसाम बिधान सभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो, दिल्लीनि BJP दोलोनि गिदिर दैदेनगिरिफोरनि नोजोरा आसाम फारसे गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। बेनि बागैनो आसामनि बारग' गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों दि फैबाय थानाय 24 मार्चनिफ्राय BJP दोलोआ गासै आसामावनो जोबोद गोख्रोङै रेली लानाय जागोन। जाय रेलीयाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा 4 निफ्राय 6 खेब रेलीयाव बाहागो लागोन आरो भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 8 बार रेलीयाव बाहागो लागोनखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों। लोगोसे सेन्ट्रेलनि गोबां BJPनि लिडारफोरा आसामसिम फैगोन आरो बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैगोनखौ बारग' गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों। गंसे ट्राकनि सा बाहागोआव गोबां तरमुजनि कार्टुनफोर आरो सिं बाहागोआव गोबां मोसौनि फालोफोरखौ बोखांनो मोननाय जादों। श्रीरामपुराव गंसे ट्राकनिफ्राय मा 22 मोसौखौ बोखांनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों संदाननानै पुलिसा मा 22 मोसौखौ ट्राकनि गाहायनि बाहागोनिफ्राय दोनखोमानानै दोननाय थासारियाव बोखांनो मोननाय जायो। मोसौफोरखौ सिनायनो हायैनि थाखाय सायाव तरमुज कार्टुनफोरखौ जाबसिनना लांखोमादों होनना खौरां मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।